आरो बै थिनालि ना मा होनो नैबेयावनि सिख्लाया नुदोंब्ला जानगाराव थाखा। खुलुमबाय रायजोफोर, नैबे दावराव दावसि जाबाय थानाय समावनो जाथाया जाहैबाय न'खरनि जाथाय। बेफोरबायदि जाथायखौ आं लाबोलिया, माने गोबावबो जाबाय बासैबो बिदिखौ लाबोनो। ओमफ्राय दा न'खरनिया थोनबाय थानायलाय नोंथांमोननो फोसावहरनो होननानै सानबाय। जाथाया जाहैबाय बिसि बिसायनि जाथाय। बे बिथांनि हिनजावा फोरमायनाय बायदिब्ला, गावनि खुगाजों बुंनाय बायदिब्ला, दा बे बिथांजोआ बेजों हाबा जाजेननायनिफ्रायनो बिराद दुं दाखालनि गेजेरजोंसो संसार जाबोनांदों, सैसोबोनांदों आरो बिसायजों नासयजाबोदों। बिथांजोआनो गावनि खुगाजों बे रावखौ बुंदों। दा बिथांमोना न'खर खुंबोनानैहाय 18-20 बोसोरसो जाबायमोन। गेजेरावहाय बेफोरबायदिनो खामानि मावा, लोङो जायो, न'खराव दुं दाखाल खालामो, सिखा लायो, रुवा लायो, हिनजावखौ दाननो होसोफैयो न'आव। बेफोरबायदिनो जेब्लायबो दुं दाखाल। बेबायदि दुं दाखाल खालामबाय थानायनि बिथांखौ पुलिस थानायाव कमप्लेनबो होनाय जादोंमोन बिथांखौ दबथायनो थाखाय। थेवबो बिथांखौ दबथायनो हायाखै होननानै बिथांनि बिसिया फोरमायदों। दिनै सैज्य खालामनो हायैनि बिथाङा आंखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनानै होनो थिननायलाय दा आङो बे जाथायखौ नोंथांमोननो फोरमायबाय। आरो काहिनिया बेयावनो जोबाखै, काहिनिया गोबां गोलाव दङ। बिनि अनगायैबो बिथांजोआ ओरै खारखोमा थेवबो रायजो जाबोदोंमोन बिथांजों। जेब्ला होसोजायो अब्ला खारखोमानानै मानसिफोरनाव थाहैयो। जेब्ला बिनि निसाया गायो अब्ला फिसायजों फैफिनो न'आव। नैबेफोरबायदि गोलाव सम जाबोबाय थादों होननानैहाय बिथांजोआ फोरमायदों। बिनि बिसाया खामानिबो मावा, दामानिबो मावा। दा हिनजावा दिन हाजिरा मावनायखौनो हिनजावनिफ्राय जायो, लोङो, न'आव दुं दाखाल खालामो आरो रं नाम्बार रायलायो गुबुन हिनजावफोरजों। बेल'खानि बिनि खामानिया, आरो जेबो खामानि मावा होननानैहाय बिसिया फोरमायदों। आरो बिथाङा खामला हाजिरा मावब्लाबो जौ बेदरनिसो हाजिरा मावो, न'खर सालायनो थाखाय हाजिरा मावा। आङो स्क्रिनाव नोंथांमोननो बे बिथांनि फट'खौ देखायदों। बियो जोंनि एरियानिनो, जोंनि आइलेण्ड ओनसोलनिनो। आं गामिनि मुंखौ मेनसन खालामदिया। बिथांनि बिसिया दायो सैज्य खालामनो हायैनि दा एरायनानै गुबुन रायजोआवसो रुवाथि थाहैनानैहाय दंथ'यो आरो। दा बिथांनि बिसिया फोरमायहरनाय बायदिब्ला, दा बिथांनि बिसिया गुबुन रायजोआव रुवाथि थाहैदोंब्लाबो बिथांजों रायजो जानो गोसो दङमोन। नाथाय बियो दिनैहाय बिसिनि आलदा जानानैहाय सोरजोंबा रं नाम्बारजों थायो, सोरखौबा लानानै थाङो बिदेशआव, सोरबा सिख्ला उन्दै सिंग्रिसा बिसोरजों लाइन मारियो। मोनायाव लोंबा दाबो फनावहाय धोमखि हरोनो, आं गोसो जायोब्ला नोंसोरखौ मा खालामनो हागौ मा खालामनो हाया आंलाय। बेफोरबायदि फनावहाय धोमखि हरगासिनो आरो बेखौहाय। दा मिथिनायावहाय बिनि हौवाया सासे सिंग्रिसा, थिनालि ओनसोलनि आरो सिंग्रिसा, गोरलै उन्दै बैसोनि। बिथांजोंहाय गोसो थोलायनानै दङ होननानैहाय खोनानो मोन्दों। दा आं बिथांजोनि फट'खौ होला, मानोना बिथांजोआ सिख्ला मानसि बदनाम जागोन। जायहा नैबे भिडिअ'खौ नुदों आरो बे हौवानि फट'खौ नुदों, नोंथांजोआ सिनायो जानो हागौ। नोंथाङा बिनिफ्राय जानगाराव थानाया मोजां, नङाब्ला नोंहाबो लाइफआ बरबाद जानायनि अनगायै जेबो जानाय नङा। बेनिखायनो आङो आन्दो बुंहरबाय, बे भिडिअ'खौ नुदोंब्ला आरो बे भिडिअ'खौ शेयार खालामनानै हो, जाहाथे जाय बे हौवाजों लाइन मारियो, लाइन लायो, मयबा रुम भारा थालायो, नैबेफोरजोंहाय बे भिडिअ'आ सहैजोबो। बिथांनि बिसिया मानो ससियेल मिडियाआव बेफोरबायदि फोरमायनो थिनदों? बिथांनि बिसिया लुबैयादि गावनि बायदि बै गुबुन हिनजावफोरनि लाइफआबो बरबाद जाबावथों, आसखान्दा जाबावथों, नैबेखौ लुबैया। बिनि थाखायनो बिनि फट'खौ होनानैहाय ससियेल मिडियाआवहाय बे खोथाखौहाय बुंहोनो आंखौ थिननायलाय आं होनाय जाबाय। आं होनायबो नङामोन, आं बिदिखौ होखालाबो, ब्रा थिननायलाय। बिनिखायनो आं बिथांनि काहिनिखौ नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायबाय। आरो जायफ्रा लाइन लादों बिनिफ्राय जानगाराव थादो, नङाब्ला नोंथांमोननियाबो लाइफआ बरबाद जानो थांगासिनो दङ। थाखा फैसाया देरसिन नङा, बेखौ मिथिखा। आरो बिथांनि असे बिसिया दा बुंखाबाय बिथांजोंहाय रायजो जानोबो गोसो गैला। अब्लाबो बिथाङा बेखौहाय गावनि बिसिखौ दम हरबाय थायो फनजोंहाय, मा खालामनो हागौ मा खालामनो हाया, माने बुथारनो सोथारनो नैबेफोरबायदि फन खालामनानैहाय बुंहरबाय थायो। दा बिनि थाखायनो सैज्य हायैनि बिथाङा ससियेल मिडियाआवहाय शेयार खालामहोदों। बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि भिडिअ'खौ दोनथ'बाय। गोजोन्थों, बाय बाय। भिडिअ'खौ बयबो शेयार खालाम। आरो बै थिनालि ना मा होनो नैबेयावनि सिख्लाया नुदोंब्ला जानगाराव थाखा।